जोंहा फुंनिफ्राय मोननै हाबाफारि जादों। फुंनिया जाहैबाय जोंहा मुंदांखा लिरगिरि गुबैयै सल'मागिरि नन्देस्वर दैमारिनि जिउ आरो हाबानि सायाव सावरायनाय दङमोन। नाथाय जोबोद दुखुनि बाथ्रा, बिथाङा देग्लाय साहित्य एकाडेमि बान्था मोनदों। बेखौ बिथाङा मैयानि सानसे सिगां दाखालि दिल्लीयाव थांना आजावहैदों आरो बिथाङा मैया सफैफिनदों। दा बिथाङा नोरजिया मानसि, प्रेसार स्ट्रकजों गाग्लोबजानाय सासे सुबुं। दा बिथाङा नोरजिया देहाखाय दिनै सफैयाखिसै। एसेयावबो जोङो बिनि फुंखा सुबुं बोहैसार ब्रह्म बिथाङा अदालगुरिनिफ्राय दैथायहरनाय सावराय बिथांखौ फरायनायनि गेजेरजोंनो जों गियानखौ लादों आरो बे हाबाफारिखौ फोजोबनो हादों। जोंहा बे फारियाव गोसोआव गोजोननाय दङ। बेसेबां दिन लादोंमोन हाबाफारिखौ? जों दिनै फुङाव लादोंमोन। जों बेखौ नङा, मा तारिखनिफ्राय सोलिदों? बियो गुबै बे 13 जादों, 13 थारिखनिफ्राय जादों। दा जों गाबोन जोबगोन सानबानि हाबाफारि। दा हाबाफारि जोबनाय लामायाव फैबाय। गाबोन फुङाव सोरनि उद्योगआव जादोंमोन? बियो गुबैयै जोंनि बर' रेबग्रा जथुम्मा, जों बेखौ खुंदों। दा बेखौ जोंनि खाथिनि धालिगावआव थानाय IOCL इन्डियान अइल कर्परेसन लिमिटेडआ खुंनानै होदों। गासिबोखौ जोंनो साजायनाय मानायखौ खरसखौ बिथांमोना बानजोबदों। बर' राइटार एकाडेमिनि माबायाव बर' रेबग्रा जथुम्मा बेखौ जोङो खुंदों। दा बिथांमोननि मदद आरो हेफाजाबजों बियो दा जाफुंनायनि लामायाव गाबोन साना दाबादि जाबाय। दासिमावनो बे जोबनानै थांगोन होनना जों मिजिंथिदों। आरो गाबोननि हाबाफारिया गोनांसिन दं। गाबोन फुङाव जोङो आफादनि फिरफिलाखौ बिरहोगोन। मानो होनबा गाबोन जोंनि 40थि जोनोम सान। थांनाय 1985 मायथाइनि गाबोन बादि 17 मार्चआव बियो जोनोम मोन्दोंमोन, बै समनि धुबुरी जिल्लानि थिपकाइयाव। दा बियो 39 बोसोर फरायगोन आरो जोनोम साना 40थि जागोन गाबोन। बेखौ जों फालिगोन आरो जोंनि आफादगिरि बिथाङा आफादनि फिरफिलाखौ बिरहोगोन, जों लोगोआव थाफागोन। बेनि उनाव दङ जोंहा बायदिसिना हाबाफारि। बे हाबाफारियाव जोंहा आलासि बिथांमोन फैगोन। IOCLनि मानगोनां जोंनि जेनेरेल मेनेजार बिथाङाबो फैगोन। जों बिथांखौ खाबु मोनगोन साबायखर होनो बेबायदि हाबाफारिखौ बानजायनायनि थाखाय, मदद आरो हेफाजाब होनायनि थाखाय। आरो उनावबो जों बेबायदि मदद आरो हेफाजाब होबाय थायो, बेखौ जों खावलायगोन। बिथाङा थारैनो जोंनि मददखौ, जोंनि खावलायनायखौ आजावगोन होनना जों मिजिंथिबाय। आरो जोंहा दङ बोसोरफ्रोमबो जोङो थुनलाइनि बायदि आयदायाव 6था जों बान्था होयो। बेवहाय दङ गुबैयै आसा मोसाहारि थुनलाइ बान्था, बेनि उनाव मिमाथि मोसाहारि उन्दै लिरगिरि बान्था, बेनि उनाव जों थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारी थुनलाइ बान्था, बेनि उनाव दङ फोरोंगिरि महेन्द्र मोसाहारि रावस्लाय थुनलाइ बान्था, बेनि उनाव दङ लाइमोन लिरगिरि बान्था, आरो जोबनायाव दङ प्रबिन बरगयारि खन्थाइ बान्था। दा देग्लाय मोनसे दाजाबदेरदों, उरुप गोरा बसुमतारी फावथाइ बान्था। गासै बे मोनस्नि थुनलाइ आयदानि बान्थाखौ जों गाबोन होगोन बिथांमोननो। दा बिनि गेजेरजों जों हमनो हायो जोंनि आफादनि खामानिखौ बयबो मोजां मोननो हमदों, आजावनो हमदों, लोगो लानो हमदों। बेनिखायनो बान्थायाबो जों मोनसेनिफ्राय मोनसेसिम फैबाय आरो बावैसो समनि गेजेराव एरगोन। जोंनि बर' थुनलाइखौ फेहेरनायाव, फोजौनायाव, गोसारहोनायाव मदद आरो हेफाजाब। बेराम आजार जानाय सुबुंफोरनि थाखाय इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां खाबुफोर लाबोदों। बे इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव गोबां बेराम जानाय सोखानो हाग्रा मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोर दं। क'क्राझार सहरनि खारगामि निउ फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां फेसिलिटिज एबा खाबुफोर फोसावदों। इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारनि फेसिलिटिफोरानो जाबाय ऑब्स्टेट्रिक्स एन्ड गायनेक'ल'जी, जेनेरेल सार्जारि, अर्थ'पेडिक सार्जारि, लेबरेटरि, आल्ट्रासन'ग्राफि, केजुवेलिटी, पेडियाट्रिक्स, पेथोलॉजी, फार्मेसी, लापारोस्क'पी सार्जारि, NICU, एक्स-रे आरो इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। निखावरि सुबुंफोरनो इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा रेहाय होनाय जागोन आरो बेराम आजारफोरखौ बे इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव मोजाङैनो देहाखौ फाहामथाय लाफैनो हागोन।
खम बेसेनाव जायखिजाया समावनो अपारेशन खालामनो हानाय जागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9395024949 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन आरो इमेल iswarfoli30@gmail.com आव जगाजग खालामनो हागोन। नमस्कार, मैं ईश्वर पॉलिक्लिनिक रिसार्च सेंटर सुपारिटेंडेंट डॉक्टर CK डिमारे कैसो। आमार এই ईश्वर पॉलिक्लिनिक रिसार्च सेंटर तो कोकराझार खारगांव फ्लाईओवर तलते এইটো নতুনকৈ আবার স্থাপিত হয়েছে। এটা নার্সিং হোম। ইয়াতে আমার এই নার্সিং হোমত বিভিন্ন বিভাগৰ চিকিৎসা কৰা হয়, যেনেকৈ অৰ্থপেডিক্সৰ আৰু গাইনোকলজি আৰু তাৰপিছতে জেনেৰেল চাৰ্জাৰী, আৰু আমাৰ ইয়াতে জেনেৰেল চাৰ্জাৰী হোৱাৰ লগতে লেপাৰস্কোপিক অপাৰেশ্যনো হয়। আমাৰ ইয়াতে সুবিধা আছে, যেনেকৈ আমাৰ লেবৰেটৰী আছে, এক্সৰে, ছ'নোগ্ৰাফি, এইবিলাক সম্পূৰ্ণ আমি ৰাইজক ছাৰ্ভিচ দিবৰ কাৰণে যুগুতাইছোঁ। ৰাইজ আমাৰ ইয়াতে OPD যিটো মানে বহিৰ্বিভাগৰ ৰোগী চোৱা হয়, সেইটো আমাৰ চোৱা হয়। তাৰোপৰি দিনে ৰাতিয়ে আমাৰ ইয়াতে অপাৰেশ্যন কৰা হয়। গোটেইখিনি সুবিধা আপোনালোকে পাব। ইয়াৰ উপৰিও যিসকল লোক আৰ্থিকভাৱে তেওঁলোকৰ দুৰ্বল, তেওঁলোকক আমি ৰেহাই ৰেটত আমি চিকিৎসা কৰিবৰ কাৰণে যত্ন কৰিম।